ओरैबायदि प्रब्लेम जानानै होबायना माने आंना उल्टासो जाखाबाय आरो गोबां मानसिफ्रानो मटरल' बानायोना गासैबोथ' बाजार थांनानैसो बयबो मटरखौ बानायखायो नङा होनबा माने आंना दा बाजार थांबाथाय आं रायलायनायखौ एख' खोनाया आरो आंना बै बाइक एडाप्टारा एसे प्रब्लेम जाबाय आरो गाइस सिगांनि ब्लगखौबो बेबायदिनो जानानै होबाय थाखादोंना नोंथांमोनाथ' मिथिखादों आं बांसिनानो दाबिखौ गाइस नैबे सौदा सामथाइबारियावहाय लटारि खेला जानो थांगासिनो आरोना खय थारिखआव होनदोंमोनलाय जानुवारिनि 15 ना माबायाव होनदोंमोनलै फेब्रुवारि 15आवहाय गाइस रडेटआहाय सोरबाफोर लानोबा आरो जोंबो लागोन लानाया जोंनिनो खाथिखा नालाय जोंनानै लागौ आरो साननै सानथामसोनि उनाव लागोन गाइस जुदि नोंथांमोननोबो सोरनोबाफोर नांगौबा बै कासकट्रायावबो दङ आरो ना टिकेट काउन्टार दङ बाहायबो बारना होखादों ओमफ्राय नैबे सौदा सामथाइबारि गावसिनि गामिनि नेसनेल हाइवेनि लामा जिङाव दंखायो आरो दा नोंथांमोना नुदोंना बाहा सोरनोबाफोर नांगौबा एभेलेबल मोनगोन आरो ना गोसोबायदि बासिनानै ला टिकेटआ दिनै सानडेना गाइस काजलगाव बाजारखौनो बिराद मावनानै थादों बाजारखौनो जानाय जालाना बेखायनो बावोलै सम सम गिरबो जानो हागौ नै दा टाइमा खौथ' जादों गाइस आरायथायानो जानोसै माने जाखाबायानो 2:29 जाबाय आरो लक्ष्मी मेलाबो जायोलै गाइस बाहाय एसे गिदिरानो जायो बाजार दिन जाहैबाय आं बेखौल' मिथिया अके बबेनिफ्रा सामथाइबारि नामा सामथाइबारिनि बबेनि खेलाया कट सामथाइबारिनि सामथाइबारि डेटआ साम एखेयासो नायनायबो जाखायाखै आं दहाय बुंबोदोंमोन ना गाइस सामथाइबारिना बेनो आरो इस्ट सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटि ये दंजोबो बेसेबां टिकेट प्राइसआ माथो दामबो गैया नामा दामबो लिरनाय गैया 15 फेब्रुवारियाव जागोन आरो गाइस 2026 दामफ्रा किमान 100 बुकआव किमान जाबो बुकआव माबा थायो 13 खानजों 900 बुकआव गांले 900 जायो र' उनाव लागोन खाथिखा गामिया जोंना ओमफ्राय नैबे सिगां सानथामल' दङ बे माबानि मा होनो गुवाहाटी साइडनि बक'नि दा 25 तारिखआव अके ओमफ्राय नैबे काजलगावनि बेबायदिनो फिसा फिसा फानदों आरो गाइस ओइयाव गैया दा बुं नायनोसै माबा मबाइल दं मा लायो गोदान लायो ना सेकेन्ड हेन्ड लायो बायद' मबाइल सेकेन्ड हेन्ड मोनो बाव मोना ना गोदान सानोमोन ना अप्प' मा नांगौ गोदान नांगौ ना सेकेन्ड हेन्ड नांगौ ओरैनो साला खोमाबावदो गोदान मबाइल खोमाग्राया बेनो बोरै लाना खोमायो गोमाबाय खोमानोलाय मा बोरै गोमाया होनदोंमोनलाय बाराय खिथालायसै माने ओरै जेकेट माबा गानदों नालाय आं जेकेट सिखायाव डाइरेक्ट सोदोंमोन बेयो गाइस सेनबो मारियाखैना बावथ' मिथिखायो दा बाइक सालायबा एसे दाउद्राय थायो माने बै माबानायावसो गदोंलै आं फन रायलायदोंमोन ना ओमफ्राय बेयाव फन रायलायनायाव सोनायाव सोलोंग्रा जायो जेनि पाता दे एबार आइफनखौनो लादो बाव नायदोंदांलै बन्द'बो बन्द' दिनै मा रबिबाराव बन्द' जायो आरो बन्द' जायो मानेथ' बङाइयासो बन्द' जायोमोन सापागुरियावसो नैबे अभारब्रिज सेरावखा बेखौथ' आं मिथियो ना नायगोरनो रम्बालाय दा नायफैफिनसै बाहाय ना लाग्रायानो माबा गैया आयु
मबाइलखौनो ओरैनो दोनबोदां नायलाय मबाइलखौनो ओरैनो दोनलांदां लाबाथ' थाल ओमफ्राय सोरबा लांबाथाय गैलामोन माने बेयाव लानाय जायोबाबो नों नायफैथ'खानाय मामोन दा ओहो एक्चुअली आं मबाइलखौ दांग्रोमहांखाबायमोन सिपियाव बैजों ओंखारलांजागोन लांजों जा सकते ओके गाइस बाहाय र' नायफिनो सामफायाव थांगोन सरि सामफालाय नै सापागुरियाव थांग्रोसै गाइस मिथिबायना दे लोगोफोर जोङो दायो मबाइलखौ लाखांबाय आरोना जों दा लानानै ओंखारबोबाय दा नोंथांमोननो दसे उनाव मोजां आनबक्सिं खालामनानै देखायसै आरोना गाइस आनबक्सिंआथ' खालामखाबाय बाट आं भिडिअ खालामाखै आरो दा नोंथांमोननो मोजां देखायफिनसै जों मा मडेल मबाइल लामारखो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना अके दा थांफेरबाय थानि दा नै मबाइलाथ' बेनो आरो नै सामसुं गेलेक्सि A17 5G आरोना बियो निउ मडेल होनदों नामा निउ ब्रेन्ड ओमफ्राय दे दा आनबक्सिं खालामनानै देखायदो आनबक्सिंखौथ' दहाय दखानावबो खालामखादों दा नोंथांमोननो मोजां आनबक्सिं खालामनानै देखायनांगोन नालाय बेखायनो दे नोंनो खुलिदो मालिकानो दे मबाइल गोदाननि खुसिथार दाख्लै नै सौखौ बोग्राया बेनो गाइस जालिलै मानसिया एकदम थालखौनो लाया आरो नै बिस्थिबार बा दिनै रुबिबार सानथामल' जादों ना दे ओमफ्राय मबाइला देखाय वाह खबर दंलायो वाह हालालै सोर हाबावनो नोंजोंलाय दामिलै मालाय खुलिदो दे थाब समनि आंखाल नै मोनालायबाय गाइस सानसेट जाबाय वाव अन खालामसै ओरै देखायलाय स्क्रिनाव ओरै वाह मोजाङानो ना नै गाइस मडेला बे आरोना बेबायदि केमेराफ्राथ' मोजाङानो बाराद्राय गाज्रि नङा अबेहायथो गाज्रि जानो ना मोजाङानो दा थिगैनो दं दा नै खोमसिबो जाबायना बेखायनो एसे खोमसि नुहांबाय आरो दा ओमफ्राय बेजों लोगोआव देलाय देखायबावलाय चार्जार दं ओमफ्राय नैबे चार्जार खर' आरोना एडाप्टार उनावबा मोननाय नङा होनदों आरो बेखौ अनार माबाफ्रा सिगां दा माबायाव मोनदों दखानदारफ्रा माने बे चार्जार खर'हाय ना एडाप्टारा अबेबा मबाइलाव फैफाया आरोना गाइस माने नैबेहाय फैफादों बियो माने गोदान होनदों आरोला बारा मबाइलनि नलेज गैयाना बेखायनो बारा मिथिया गाइस उनावबा माबा थानाय नङा होनदों दा नै बेबायदि आरो दाथ' बेनोसै चार्जार केबोला नैबाव दं ओमफ्राय माबायदि मोनखो दा फंबाय गोसोफोरखौ मबाइल गोदान लाफिननो हानानै बिदिनो आरो माबालाय जे बुस्थुखौ हास्थायनायखौ मोनदों बे लुबैखौ मोनफुंबालाय गासिनि बयनिबो गोसोफ्रा एसेबाबो मोजां एबारहाय सार्टिं खालामनायफ्रा जाला ओरै एकदम स्टार्टिं जाफिनसिगोनलै आरोना बेना फुरा जाखाथारलामोन दा गोसोथोनाय दंलै बेना ओंखायनो थानो हायाखै बे दंना गैया गोसोथोनाय आं लायालै ओरै होनलाय आं लायालै होननानै आं लायाब्रा दा 6 बोसोर थाखो गैयाबाबो हारसिं 5 बोसोर थाबाय आं 6 बोसोर सिंगेल नङादां नंखाय सानोमोन दा बेखिनियानो आरोना गाइस ओमफ्राय दामा बियो नोंथांमोनहाबो सार्च खालामनानै नायनो हागोन आरोना माबा थांदों बियो मा होनोमोनलाय मबाइलाथ' नै बेनो ना सामसुं गेलेक्सि A17 5G नालाय मडेला ओमफ्राय दा बियो माबा थांदों टटेल 19,000 थांबाय आरोना गाइस गासै ओरै चार्जार दं बेबो नालाय 19,000 बियो गाइस 5G दा बेखिनियानो आरोना गाइस मबाइलाथ'
नोंथांमोना नै नुखाबाय मोजां खनसे नायबावदो आरो ना ओइ मानो टस बुयोब्रा मोदानोना जोंना गाइस मोना नायग्राया दा नै मोजां खनसे नायदो आरो ना गाइस खनसे देखायफिनबाय आं नोंथांमोननो नै बे बेक साइडआव नायदो सामसुं 5G दै बियो 5G दा बिथांनि मबाइला आंनि लाबाय वाह दुगायानो जुग गैला दाना आयौ दे होमबा ना लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बारा गोलाव खालामला नै खोमसिबो जाबाय नालाय जोंहाबो दा न'आव थांफिननोसै थ' होमबा दिनैनि ब्लगखौ बावनो इन खालामसै ना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन स्टे टिउन गाइस बाय बाय गाइस बाय बाय